अनजाग्रा नायगिरि लोगो, नोंथाङा माब्लाबा थर खालामदों ने दि सासे मानसिया गासैखौबो मोननायनि उनावबो गोसोआव माबा मोनसे नङा माबा मोनसेया फिन दाहाया थाबावो, बे बाथ्राखौ थर खालामदों ने? मटर गारि, न' बां, बांग्ला, बेंक बेलेन्स बेफोर गासै थानायनि उनावबो मोनाव उन्दुनाय गैयै जायो। गोसोआव माबा मोनसे आलादा रोखोमनि उसाव बादावा थाबावो। बेबायदि मानो जायो? बेफोरबायदिया मानो थायो? मानोना जोङो मोदोमनि थाखाय मोदोमनि गोनांथि जानायफोरखौ होगासिनो दं, नाथाय गावनि आत्माखौ उखैहोगासिनो दङ। बेनिखायनो जोंनि गोसोआव गासैखौबो मोननायनि उनावबो अरायबो जिंगासिनाया उसाव बादावा थाबाय थायो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनैनिफ्राय लानानै 2000 बोसोर सिगां बे मुलुगाव इसोरा गावनो स्वयं मानसि महर लानानै फैदोंमोन, जायहा राज उलाफादाव थानानै दैदेनाखैमोन, नाथायब्ला बियो मानसिफोरनि गोसोआव थानानैसो राज खालामदोंमोन आरो बिनि मुङानो जादोंमोन जिसु ख्रिस्ट'। जिसुआ बबेबा मोनसे गोदान धोरोमखौ गायसननानै होआखै, बबेबा मोनसे धोरोमखौ सामलायाखै, नाथायब्ला बियो जोंखौ फोरोंदोंमोन जे जों माबायदि जिउ खुंनो नांगौ। बैबायदि नियमफोरखौ बियो जोंनो फोरोंदोंमोन, जाय नियमफोरा जोंनि गासै जिउफोरखौ सोलायहोयो, जोंनि गोसोफोरखौ सोलायहोयो। अनजाग्रा नायगिरिफोर, बेनिखायनो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो जिसु ख्रिस्ट'नि बै सोमोनांथाव मोनबा फोरोंनायखौ नायगोन, जाय सोमोनांथाव मोनबा फोरोंनाया जोंनि जिउखौ सोलायनानै होनो हागौ, नोंथांनि जिउखौ सोलायनानै होनो हागौ। नोंथांनि उसाव-बादाव, नोंथांनि जिंगासिनाय, नोंथांनि टेनसन, बेफोर गासैखौबो जिसु ख्रिस्ट'नि बै मोनबा टिचिंआ बोखारनानै होनो हागौ एबा सोलायनानै होनो हागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ 1 सेकेन्डनि थाखायबो दोनथ'नो नाङा, मानोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनि जिउआ सोलायनो थांगासिनो दङ। जोबजासिम नोंथाङा बे भिडिअखौ नायदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि जिसु ख्रिस्ट'नि गिबि फोरोंनाय बाथ्रा, बेनो जादों जाहैबाय आनकन्डिशनेल लाभ एन्ड फरगिभनेस। निस्वार्थ प्रेम और अचूक क्षमा, बर'आव बुंनो थाङोब्ला बेसेन गैयै, बेथन गैयै अननाय आरो निमाहा होनाय। जों बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोन मोननै नायगोन, बेनो जादों जाहैबाय माथाइनि 22:39 सिरि आरो माथाइनिनो 5:44 सिरि। नोङो गावनि फाराफुरुसिखौ गावखौ बादि अन। नैथि बाइबेल सिरि, गावनि बिसारुफोरखौ अन आरो नोंसोरखौ नासयग्राफोरनि लागै आरज खालाम। अनजाग्रा नायगिरिफोर, मुलुगाव बयनिख्रुइबो सहजसिन खामानि मा दं? बेनो जादों जाहैबाय जायहा आंखौ मोजां मोनो एबा अनो, आं बेखौनो अनफिननाय। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि जि फोरोंनाय, जि टिचिं दङ, बे टिचिंआ मुलुगनि, बे बुहुमनि जि बुंनाय बाथ्रा, बेनि आलादा एबा उल्थायै जों नुनो मोनो। जिसुआ ओरैबायदि बुंबाय, ओरैबायदि फोरोंबायदि जे गुबै अननाया बेसो, जायहा गावनि दुश्मन, गावनि सुथुरखौ अननो हागोन, बै अननायासो गुबै अननाय होननानै जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदों। नायगिरि लोगो नोंथांमोन, दान्दिसे समनि थाखाय साननायसाय, जेब्ला सोरबा सुबुङा जोंखौ दुखु मोनहोयोब्ला एबा दुखु मोनहोनो हास्थायोब्ला, जों बैबायदि थासारियाव, बैबायदि समाव जों मा खालामो? जों बैबायदि समाव बदला लानो होननानै सानो, खिथिर लानो होननानै सानो, नङा होमब्ला? आरो जोङो जोंनि गोसोआव नायनो बानाय, मुगैनाय, मेगन सानायखौ जोङो फिसिनानै दिनो। नाथायब्ला जों सोरखौबा मुगैनाया बै मानसिखौ खहा खालामनाय जाया, नाथाय जाया मुगैयो गावसो नस्थ' जायो, गावहासो खहा जायो। सोरखौबा मुगैनाया जोंनि गोसो इसिंनि जि रंजानाय दङ, बै रंजानायखौ फोजोबनानै होयो। जेरैहाय उया दंफांफोरखौ जानानै नस्थ' खालामो सिङाव, थिग बेबायदिनो मुगैनायाबो जोंनि गोसोनि रंजानायखौ नस्थ' खालामो, खहा खालामो। जिसु ख्रिस्ट'आ जि समाव क्रुसाव दङमोन, बै समावबो गावनि दुश्मननि थाखाय, सुथुरनि थाखाय बियो आरज खालामदोंमोन आरो बेबायदि बुंदोंमोन, अ आफा, बिसोरखौ निमाहा हो, बिसोर मा मावदों बेखौनो मिथिया, बेबायदि होननानै जिसुआ बुंदोंमोन। जेब्ला नोंथाङा सोरखौबा गोसो गोरबोनिफ्राय निमाहा होयो, अब्लाना नोंथाङा बै सुबुंखौ उदांस्रि होदों बे नङा, नाथायब्ला नोंथाङा गावसो मुगैनायनि जि जेलाव नोंथाङा बन्दी जानानै दङमोन, बै बन्दी जानायनिफ्राय नोंथाङा गावखौ उदांस्रि खालामना लानाय जायो। दिनैनो, दानो नोंथाङा नोंथांनि गोसोखौ नायबिजिर आरो नोंथाङा बै सुबुंफोरखौ निमाहा होजोब, जायखौ नोंथाङा दुश्मन होननानै साननानै लादों, सुथुर होननानै साननानै थादों, बिथांमोनखौ दिनैनो निमाहा हो। दे दानाब्ला फैदो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फोरोंनाय, बेनो जादों जाहैबाय डु नट वारि एबाउट टुमर', गाबोननि थाखाय जिंगा दासि। इसोरनि गोथार बोसोना बे बिसयाव ओरैहाय बुंदों, माथाइनि 6:34 सिरि, बिनिखायनो नोंसोरो गाबोननि थाखाय दा जिंगासि, मानोना गाबोना गाबोननिखौ सानगोन, सानसेनि थाखाय सानसेनि साननायानो थोयो। आरोबाव माथाइनि 6:22 सिरि,
नख्राङाव बिरबायनाय दाउसेनफोरखौ नायदो, बेफोरो बेगरबो फोआ, आबादबो बुथुमा, अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बेफोरखौ खांगासिनो दं। साननानै नाय, नोंसोरो दाउसेनफोरनिख्रुइ बेसेन गोनांसिन नङाना? अनजाग्रा नायगिरि, नोंथांमोन, दिनैनि दावगालु मुगायाव गोबां मानसिफोरानो डिप्रेसन एबा एनजाइटिजों सिखार जानानै दं। मानसिफोरा जे डिप्रेसन एबा एनजाइटि जानानै दं, बिनि जाहोनालाय मा? गाबोन मा जागोन? आंनि साख्रिया थागोन ना थाया? बेरामा मोजां जागोन ना जाया? जों दिनैनि दिनखौ गाबोनखौ लानानै, गाबोननि सिन्ताखौ लानानै सावनानै लागासिनो दङ। अनजाग्राफोर, बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ मिथिंगाखौ लानानै मोनसे गोबां मोजां उदाहरन एबा एग्जाम्पल एबा बिदिन्थि होदोंमोन, जेरावहाय बियो बुंदोंमोन दाउसेनफोरनि बाथ्रा एबा दाउफोरनि बाथ्रा। बिसोर आबाद फोआखै, आबाद बुथुमाखै, दोनथुमाखै, अब्लाबो इसोरा बिसोरखौ माबायदि जाहोगासिनो दं। अब्ला इसोरा दिनै मानसिफोरनि थाखाय सिन्ता खालामनाय नङाने? इसोरा मानसिफोरखौ लानानै साननाय नङाने? मानोना मानसि माहारिया इसोरनि बयनिख्रुइबो उत्तम सोरजिनाय। सिन्ता खालामनायनि गेजेरजों, साननायनि गेजेरजों जोंनि जिउनि मोनसेबो समायसाफोरा बोस्रांजाया, नाथायब्ला बियो दिनैनि जि बोलो दङमोन बै बोलोफोरखौबो नस्थ'सो खालामनानै होगोन। अनजाग्राफोर, बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बेखौसो फोरोङोदि जोंनि जि भबिष्यत दङ, फिउचार दङ, बै फिउचारखौ बै बोलोग्रा इसोरनि आखायाव गथायनानै हो, जाय इसोरा जोंनि थाखाय अरायबो सिन्ता खालामबाय थायो, जोंनि मोजांखौ हास्थायबाय थायो, सानबाय थायो। बै इसोरनि आखायाव फिउचारखौ गथायनानै हो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बेखौसो बुंदों, दिनै थांना थानो सोलों, एबा दिनै जि सानखौ मोनबाय बे सानाव थांनानै था। आरो जा सानफोरा फैगासिनो दङ, मोनफ्रोमबो साना इसोरनिफ्राय फैनाय नोंथांनि थाखाय, आंनि थाखाय, जों बयनिबो थाखाय बान्थानि सान जागोन। एबा मोनफ्रोमबो सानावनो इसोरनि मोजां उपहार बान्थाया जों साफ्रोमनिबो लागै थायो। दे अब्ला अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो थांदोनि जिसु ख्रिस्ट'नि थामथि फोरोंनाय बाथ्रा फारसे। बेनो जादों जाहैबाय सिम्प्लिसिटि एन्ड कन्टेन्टमेन्ट, गुरैथि आरो आत्मिक जिउनि गोजोननाय। बे बिषयाव इसोरनि गोथार बोसोना माथाइनि 6:19 आरो 20 सिरियाव ओरैहाय बुङो, नोंसोरो गाव गावनि थाखाय बुहुमाव दोहोनखौ दाबुथुम, बेयाव गुन अरो, माराम जायो आरो सिखावफ्राबो खावो। बेखौ नागारनानै गाव गावनि लागै सोरगोनि दोहोनखौ बुथुम, बेयाव गुन अरा, माराम जाया आरो सिखावफ्राबो खावनो हाया। आरोबाव लुकासनि 12:15 सिरि, साबधान, बांसिन मोननो लुबैनाय मानिनिफ्राय गाव गावखौ हमथा, मानोना आग्लाय बिग्लाय दोहोन मोनब्लाबो मानसिया नंथारगौ जिउखौ मोननो हाया। जों मोनसे बेबायदि बुहुमाव एबा मुलुगाव थांनानै दं, जेरावहाय मानसिनि जि बेसेन दङ, बे बेसेनखौ गारिजों, बेंक बेलेन्सजों सुनाय जायो एबा सिनायथि खालामो। जों मोनसे बेबायदि खोमसिनि खारनायाव लोब्बा लानानै दं, जाय खारनाया माब्लाबाबो जोबा। जों गोबां समावनो साननानै लायोदि जे आं आरोबाव एसे रां मोनबावब्ला एबा आं एसे धोनि जाबावब्ला आं गोजोनगोन, आं सुख सान्ति जागोन, बेबायदि होननानै साननानै लायो। नाथाय बे साननाया नंखायसो, बे मोनसे भ्रमसो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ सांग्रांथि होदोंमोन दि जे मोनफ्रोमबो लुबैनायनिफ्रायनो गोजानाव था एबा गोजान जा होननानै। नोंथांनि जिउनि सिनायथिया बेजों नङा, नोंथांहा बेसेबां धोन दौलत दङ, नोंथांहा बेसेबां सुबिदाफोर दङ, बेजों नोंथांनि सिनायथिया जाया। गुबै धोन, गुबै खाजानाया बेसो दि नोंथाङा गुबुनखौ बेसेबां मदद होनो रोंदों, सहाय होनो रोंदों, गुबुननि थाखाय बेसे खामानि मावनो रोंदों, बेफोरसो नोंथांनि गुबै धोन जागोन। नोंथाङा जेब्ला संसारनि बै माराम जानाय उइ अरगोन बेसादफोर फारसे, मुवाफोर फारसे खारनायखौ बन्द खालामगोन एबा थाथ'गोन, अब्लाना नोंथाङा जिउआव ओरैबायदि मोनसे सुख सान्तिखौ मोनगोन, जाय सुख सान्तिखौ बुहुमा माब्लाबाबो होनो हाया, आरो बे सुख सान्तिया माब्लाबाबो जोबलांनाय नङा। आरो बै सुख सान्तिनि समाव जेसेबां दुखु दाहा फैब्लाबो सुख सान्तियैनो थाबाय थानो हागोन। दे अब्ला फै जोङो थांदोनि जिसु ख्रिस्ट'नि ब्रैथि फोरोंनाय बाथ्रा फारसे। बेनो जादों जाहैबाय डु नट जास्ट आदार, गुबुनखौ नायबिजिरनो नाङा एबा बिजिरनो नाङा। बे बिषयाव माथाइनि 7:1-2-3 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरो गुबुनखौ बिसार दाख्लाम, नोंसोरो इसोरजों बिसार खालामजाफिनि बादि, मानोना नोंसोरो गुबुनखौ जेरै बिसार खालामगोन बेबादिनो नोंसोरखौबो इसोरा बिसार खालामफिनगोन, आरो नोंसोरो गुबुनखौ जेरै सुगोन बेबादिनो नोंसोरबो सुजाफिनगोन। नोंसोरो गावसोरनि बिदा नङाब्ला फंबायनि मगनाव हाबनाय दंफां गुन्द्रिखौ नुयो, नाथाय गाव गावनि मगनाव थानाय बन सावलियाखौ नुवा। जोंहा मोनसे गोबां बोराय हुदा दं। बे आरो बोराय हुदायानो जादों जाहैबाय, जों गावनि थाखाय जों गावनो उकिल जायो आरो गुबुननि थाखाय जोङो जाज जायो। गुबुननि फिसा फिसा दायफोरखौनो जोङो गोबां गिदिर गिदिर नुयो, आरो गावहाबो जे
दाय दङ बै दायफोरखौबा गावनि दायफोरखौबा दोनखुमा लानो हास्थायो एबा दोनखुमानानै दिनो। जों गुबुनखौ बिनि गाननाय जोमनायनि, बिनि रायज्लायनायनि एबा बिनि इयुनाव जाना थांनाय बाथ्राफोरखौ लानानै जोङो गोबाङैनो जाज खालामो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ मोनसे गोबां सोमोनांथाव बाथ्राखौ बुंदोंमोन दि जे जोङो गुबुननि मेगनाव थुख्रा हाबनायखौ, माबा मोनसे गुन्द्रा हाबनायखौ नुयो, नाथाय गावनि मेगनाव थानाय जिथु सावलि दङ बे सावलिखौनो नुवा। बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ मोजाङै बुंनानै फोरोंदोंमोन। That means अनजाग्रा नायगिरिफोर, जों साफ्रोमबो मानसिफोर माहारिनि गेजेराव रावबो पारफेक्ट गैया। जों साफ्रोमनि गेजेराव माबा मोनसे नङा माबा मोनसे जेंनाया दङ एबा लोरबांथिया दङ एबा खमिया दङ। जेब्ला जोङो गुबुनखौ जाज खालामनाय एबा गुबुनखौ आसि दिन्थिनायखौ बन्द खालामनानै गावनि फारसे मिरु खालामगोन, गावखौ नायगोन जे आंहा बहा जेंना दङ, आंहा बहा खमि दङ, आंहा बहा लोरबांथि दङ, बेफोर गासैखौ जेब्ला नायबिजिरगोन अब्लाना जोंनि गोसोफोरा मोजांनिख्रुइ मोजां जाबोगोन आरो जोंनि जिउआ साखोन सिखोन जाबोगोन। अनजाग्राफोर, बेनिखायनो फैबाय थानाय समाव नोंथाङा जुदि सोरखौबा आसि दिन्थिनो हास्थायोब्ला बै आसि दिन्थिनायनि सिगाङावनो नोंथाङाबो गावखौ नायदो जे नोंथांनि आसिया, मोनथाम आसिया नोंथांनि फारसेबो दिन्थिगासिनो दङ। बेनिखायनो गुबुनखौ सोलायनायनि सिगाङावनो खामानिखौ गावखौ सोलायनायनिफ्राय जागायजेनदो। दे दानाब्ला जिसु ख्रिस्ट'नि बाथि फोरोंनाय फारसे जों थांदोनि। बेनो जादों जाहैबाय द पावार अफ आनशेकेबल फेथ, गोगोम फोथायनायनि बोलो। बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोन माथाइनि 17:20 सिरिया ओरैहाय बुङो, बिनि जाहोना जाबाय नोंसोर फोथायनायाव बोलो गैयि। आं नंगौयै होनो, नोंसोरहा बेसर बेगर गरसेनि समान फोथायनाय थाब्लानो नोंसोर हाजोखौबो बेबादि हुकुम होनो हागोन, बिनिफ्राय बैयाव दावथ्रोदलां, आरो हाजोआ दोरोदलांगोन। नोंसोर खालामनो हायि मुङा मुंसेबो थानाय नङा। माब्लाबा जिउआव ओरैबायदि समयसाफोरा फैयो, जाय समयसाफोरखौ नुनानै जोङो सानो जे जोंनि जिउआव एबा आंनि जिउआव गासै फारसेबो खोमसि जाबाय होननानै। जानो हागौ बेरामफोरा, जानो हागौ साक्सेस जायैफोरा, जानो हागौ खहा जानायफोरा, बेफोरबायदिया जोंनि जिउखौ सिमब्रेनानै गालाङो। बैबायदि जानाय समाव ओरैबायदि मोननो हागौ जे आंहा जेबो राहा लामायानो गैला, आङो बेफोरनिफ्राय बारग'नो हानायनि जेबो राहा गैला, बेफोरबायदि गोसोआव मोन्दांथि मोननो हागौ। बेबायदि थासारियाव, बेबायदि समाव जोंखौ गोदोनायनिफ्राय हमथानो हाग्राया जादों जाहैबाय जोंनि फोथायनाया। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बेसर बेगरनि समान फोथायनायनि बाथ्राखौ बुंदों। जोंनि जिउआव जुदि बेसेबां फोथायनाया थायोब्लानो जोंनि जिउआव गिदिरनिख्रुइबो गिदिरसिन, डेट मिन्स जिसु ख्रिस्ट'आ बै हाजोनि बाथ्राखौ बुंदों। बेबायदि गिदिर जेंनाया फैब्लाबो जोंखौ नस्थ' खालामनो हानाय नङा। बैफोर जेंनाफोरखौ जोङो जोंनि जिउनिफ्राय बोखारहरनो हागोन, जों गारहरनो हागोन। बेखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंदों। अनजाग्रा नायगिरिफोर, फोथायनायनि ओंथिया बे नङा दि जे नोंथांनि जिउआव जे जेबो जेंनाया सफैनाय नङा, बे नङा। फोथायनायनि ओंथिया बेसोदि जे जोंनि खैफोदनि समाव, जोंनि जेंनानि समावबो जोंनि जि फोथायनाय, बे फोथायनाया बै इसोरनियाव थानो नांगोन, जाय इसोरा बे मुलुगखौ सोरजिदों आरो बे इसोरा जोंजों लोगोसे गसंनानै दं, बेखौ फोथायनांगोन। जेब्ला बे फोथायनाया नोंथांनि गोसोआव थागोन अब्लाना नोंथांनि जि गिनाय दङ बे गिनाया हाजार गोजान खारगोन। अनजाग्राफोर, फोथायनाय लाखि। नोंथांनि जिउआव जि खैफोदफोरा फैदों, जि खोमसिया फैदों, बे खोमसिनि उनाव सोराङा फैगोन एबा सोराङा सफैसिगोन। बे बाथ्राखौ, फोथायनायखौ लाखि। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बेनोमोन जिसु ख्रिस्ट'नि मोनबा फोरोंनाय। बे मोनबा फोरोंनायखौ जों जुदि जिउआव बाहायोब्ला जोंनि जिउआ सोलायगोन, नोंथांनि जिउआ सोलायगोन, आंनि जिउआ सोलायगोन, जों बयनिबो जिउआ सोलायगोन। दा बे मोनबा जिसु ख्रिस्ट'नि टिचिंनिफ्राय नोंथाङा बबे मोनसे टिचिंखौ बयनिख्रुइबो बोर गोनांसिन, नोंथांनि जिउआव बोरा लानानै फैबाय एबा नोंथांनि जिउआव बोरखौ लानानै फैबाय होननानै नोंथाङा सानखो, बेखौ नोंथाङा कमेन्टआव लिरदो। आरो लोगोसेयैनो बे मेसेजआ, बे बाथ्राया, बे बोसोना नोंथांनि जिउआव बोर लाबोबायब्ला नोंथाङा भिडिअखौ मोनसे लाइक होदो आरो हायोब्ला शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो। इसोरा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बोर होथोंसै। मे गड ब्लेस इउ अल। थेंक इउ।